हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि भिडिअ फिन गोदान खेबसेबाव बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोना आरो आं चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। नै लोगोफोर, दा जोंनिया हाग्रा सनस्लाबाय थादो। थालिर गायनो थाखाय हाखर जावनाय जादों माने। नै नायबाय था लोगोफोर। नै जोंनिया बन्दुआ लोगोफोर तामान देन्जारथार आरो माने बिथां बर'आ। बन्दुआसो देन्जार लै बिथां बर'आ खाट्रा। जागोन जायाखै बन्दु? नायलां लोगोफोर। मासनि मिटार जावनांगौ खिथा। हाग्राया गोराथारलै बन्दु। लागायनांगौ बन्दु। हाग्राया गोराथार। एकदम सावबाबो खामाखै हाग्रायानो बन्दु। सावख्रेबथारनांगौमोन, गारनाङा बेखौ। एकदम मेस लागायना होनांगौमोन बन्दु। जावखाजोबथारगोन। साउथ इन्डियानि बोलोखौ होना एकदम गिनायनि लाब गैया बन्दु। होखाथारनांगौ, लागावथारनांगौ बन्दु। होखानोसै बन्दु। बोलो बाहायबाबो बे हाग्राजों एरनांबाबो हानाय नङा बाबु। हाग्रा बानायदों ना बाबु, जंगाल। मोजां सन बन्दु। संगासिनो र' बन्दु। बन्दु होगासिनो। हाय मोजां सनाबा हाग्रा जायोना। जों दा थालिर फुलि गायनो थाखाय हाखर जावबाय थादो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। लोगोफोर हाखर जावदों आङो। माने जों थालिर गायगोन आरो गायखांनानै जों माने ट्रेक्टरजों हालेवसिगोन। गायखांनासो माने जों ट्रेक्टरखौनो मोनजाया। नायलांबाय था। लोगोफोरा भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना हो। गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन जिएन बर' डाबल फाइभ चेनेलाव। गोदान गोदान ब्लग भिडिअ नुलांबाय थागोन लोगोफोर। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। हेल' लोगोफोर, जों दा जावखांबाय हाखरखौ थालिर गायनो। नैया लोगोफोर, हाखरखौ माने जों जावखांबाय आरो जों दा थालिर फुलि जावनो थांनो नागिरदों लोगोफोर। नै sana sandu gosa माने आं हाखरखौ थालिर गायनो थाखाय 10 आरो 12 फुटाव जावदो लोगोफोर। नायलां लोगोफोर। दिनै आरो बन्दु सासे जिरायगासिनो दोङो लोगोफोर। हाजिरा मावग्रा आरो आंनो हाजिरा मावग्राया नै बिथां गयारियानो। सोरबाफोर हाजिरा नांगौबा लिंहरनो हागोन लोगोफोर। मबाइल नाम्बार नांगोन नामा? बेखिनियावनो दोनथ'बाय आरो लोगोफोर भिडिअखौ।